खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं सिडली बिधानसभा उफ्रा बिसायख'थिनि रिजाल्टआ मैया बेलासि समाव फोसावबाय। बे बिसायख'थियाव NDA दोलोनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ देरहासार जानो हाबाय। मख'नो गोनांदि 31 सिडली ST बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि UPPL, BJP आरो SGP एबा NDA नि बिजाथि मुस्रि निर्मल कुमार ब्रह्मआ देरहासार जाबाय। मख'नो गोनांदि NDA नि बिजाथि मुस्रि निर्मल कुमार ब्रह्मआ गासै 95,243 भट मोननो हादों। लोगोसे BPF नि बिजाथि मुस्रि सुद्ध कुमार बसुमतारिया गासै 58,227 भट मोननो हादों आरो कंग्रेसनि बिजाथि मुस्रि सन्जीब औवारिया गासै 7,634 भटल' मोननो हादों। मख'नो गोनांबावदि NDA नि बिजाथि मुस्रि निर्मल कुमार ब्रह्मआ गासै 37,006 भटनि फारागथियाव देरहानो हायो। नैथि रादाबाव दं गबिन्दपुरी पुलिस थानायाव थिसनजानाय दिल्ली पुलिसनि सासे कनस्टेबलखौ थांनाय सनिबारखालि हरनि पेट्रलिं डिउटियाव थानाय समाव सिनाय मोनै सुबुंफोरा खास्रि बिस्रि बुथारदोंमोन। मख'नो गोनांदि 28 बोसोर बैसोनि किरण पाल मुंनि कनस्टेबलखौ सुनिबारनि फुङाव ओनसोलनि मोनसे लेनआव गोग्लैना थानाय मोनदोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला गोथै सह'नि बिखायाव सुनायनि दागो दंमोन आरो थैजों बुंफबनानै गोग्लैना दंमोन जेब्ला बिखौ सासे थाबायग्राया नागिरना मोनो, जाय उनाव पुलिसनो खौरां हरो। CCTV फुटेजाव नुनो मोनोदि सासे सुबुङा गिबियाव पुलिसखौ सुयो आरो उनाव जुथाइ जायगानिफ्राय खारखोमालाङो। सासे पुलिस मावख'गिरिया बुंदोंमोन दि पुलिसफोरा फुटेजनि सायाव बिथा खालामनानै दायनिगिरिफोरखौ सिनायथि होगासिनो दं। थामथि रादाबाव दं बिटिआरनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, मानोना क'क्राझाराव टेरिट'रियेल आर्मि थिसनथाइ रेलिनि खालारखौ बारायना होनाय जाबाय। मख'नो गोनांदि आसाम हादोरसानि क'क्राझारनि सरायखेला 7 आसाम पुलिस बेटेलियन ग्राउन्डआव टेरिट'रियेल आर्मि रिक्रुटमेन्ट रेलिखौ सानसेनि थाखाय बारायनानै होबाय। दायो 27 नबेम्बर 2024 खालिबो बे रेलिखौ गाहायै क'क्राझार, बाक्सा, उदालगुरि, चिरां आरो तामुलपुर जिल्लानि बिजाथिफोरनि थाखायबो खुंनाय जागोन, जायफोरा 22 नबेम्बरनिफ्राय 26 नबेम्बर 2024 सिम खुंजानाय पुलिस थिसनथाइ रेलियाव बाहागो लादोंमोन। मिथिनो गोनांथार बाथ्राया बिसोरदि जायफोर बिनायसाफोरा 22 निफ्राय 26 नबेम्बर 2024 नि गेजेराव जायखिजाया सानाव गाव गावनि जिल्लानि थाखाय थिखानाय अक्ट'फोराव टेरिट'रियेल आर्मि थिसनथाइ रेलियाव बाहागो लाखाबाय, बिसोरखौ 27 नबेम्बर 2024 आव फिन नुजाथिफिननो गनायथि होनाय जानाय नङा होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं गारिनि जाब्रबथायावनो 7 सुबुंनि जिउ खहा। मैया सुनिबारखालि आसामाव मोननै गुबुन गुबुन लामा जाब्रबथायाव 7 सुबुंनि जिउ खहा जायो आरो 3 जोखोम जायो। बजालिनि भबानिपुराव नेशनेल हाइवे 27 आव गंसे साखा खबब्रै गारिया लाखिनानै दोननाय ट्राकजों सौग्रावनायनि जाहोनाव 7 सुबुंनि जिउ खहा जायो। धुबुरीनि गलखनज'आव सोनाब बेंगल फारसे थांबाय थानाय गंसे साखा खबब्रै गारिया गुबुन साखा खबब्रै गारिजों मोगा-मोगि सौग्रावलायो, जेराव 3 सुबुंनि जिउ खहा जायो आरो सासेया जोखोम जायो। मख'नो गोनांबावदि मैया सुनिबाराव आसामाव दुखुनांथाव जाथाय जादोंमोन, मानोना मोननै गुबुन गुबुन लामा जाब्रबथायाव 7 सुबुंफोरनि जिउ खहा जादोंमोन आरो 4 सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। बजालियाव नलबारिनि राज महसबनिफ्राय फैफिननाय 7 लोगोफोरा जिउ खोमानांदोंमोन जेब्ला बिथांमोननि गारिया लाखिनानै दोननाय ट्राकजों सौग्रावदोंमोन। बे समावनो धुबुरीयाव साखा खबब्रै गारिफोरनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायनायनि जाहोनाव 3 सुबुंनि जिउ खहा जायो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।